Kalau kau bang ayano, ayam tadi, kita cuma sampai ini aja. Sadinota Divos ni khulumungya pharo gai jeng प्रत्येक बছर न चिनी आमसाइनि जे एसडीएम ऑफिस और जे मूल अनुष्ठान थानमं जों अंशग्रहण खालायो ओंखे ताकलाय बरक पगजा खासाइया जोंनो कोनो इनभाइट खालायलिया रहलिया ओंखाय जों मोथांलिया ओंखाय आरो कतरखे जों जत सात्रनि बुमा बुफासावनो तबुय खेला दुलानि बिसिंतै रसामुं मोसामुं बिसिंतै उनआसितम स्वाधीनता दिवस न पालायनायनि बागै जों पानजिलाय माने बिसिबोसो खायजाक अब जों आरो 1988 इंराजिनिसिमै जों पहिला नार्सारि स्कुल खुलुममाने आबोथ' सात्र कम न हाइबानो जों फ्लैग होस्टिंग रखलायो ब्लॉक लेवल जे आर्ट कॉम्पिटिशन नको थांलायो सिनरन सरायरो फर्स्ट सेकेंड थर्ड अनेक समय बरक मंगनो मामुय फायो हायरो बुंखा ओंखाय एक्चुअली मो आश्रमखा अनेक कसाम अब महाराजा कल्याण मानिक कनिसले बानोतायबो सेखां 1832 इंराजिनि हिनै अकरा साकरा नि बुखुबतै जे खानामानि लेखा इतिहास तो जगदीश कन चौधरी बसिका और त्रिपुरा सन्त समाज नै आ समय सारा त्रिपुरा निचिनि मुया चंद्रनि बिसिंगो सन्यासी कतर एकदम बरक एमन साधना खालायजाक जे एक शक्तिमान संहाय सोर गुरिखेनो कमाय मानो आमाय जात सन्यासी औरतों माने आगे के विक्रम बहादुर जमातियानि मन ठागु बनो माला कतर होनलायो बनि बरन थयो के खूब प्रभावशाली बरक सन्यासी आगे दंमानि के अमाय खयै पहिला और स्थापना खालायनाय रंगाके मोहनदास ब्रजबासी गोस्वामी ब एक न कलय समाजनि बरक न बरक आगे राजानि रथ के कुमिल्लाव हे कुमिल्लाव रथ नायनो थाङै हासाल जागौ बरक हायबानो थांलायो के बिसि बरम बरम जों थांमांला
जों फारिजों अरनो कायसा जोंनि आमसायानो खलक लायसिनो नै बर' खालायलायमोनता ओमफ्राय आबो आरो जोंनि 184 जन राजानि बिसिङाव जे बीर बिक्रम किशोर माणिक्य बाहादुर ब जम्बुजला सफर खालायफोरो ब अरनो बाथाग्लाङो यांदैनो थाङो ओमफ्राय आसोक गोसाम अब आश्रम ओमफ्राय आगेनि बर' बिरसोगुरा रक अ जागानो केबो आनि हनै दखल खालायावै आश्रमनि हनै रिजार्भ खालामथांमोन बागै हा किन्तु दाबो पर्यन्त जों अब एलटमेन्ट माया ताङै जानोसै एलटमेन्ट दिया सैमाया ओमफ्राय असोक गोसाम आश्रम अ जागा जों स्कुल खालायगा आगे आरो जों पूर्णांग तीर्थ क्षेत्र हनै 1972 रंनि सिमिङानो 1978 जरा अरो पुरा मेला अंखा कतर मेला एकदम मेला कतर हांग्रानि अस्थि बिसर्जन आरो प्राय 500-600 अस्थि रक बिसर्जन तो जाखाव जाखाव सार कका हायचे माने जे श्री गरंग सेबा आश्रम जे रुंनगर तो फोरोंजागैबो दंमोनबा गावबो कि बांला मिडियाम दा इंलिश मिडियाम माने बोसोराव स्टुडेन्ट दं बां माने फोरोंनाय रक सब दं आरो ताबुक जों और केजि 1 निसिमि क्लास 12 पर्यन्त फोरोङो ओमफ्राय क्लास जों आस्ते आस्ते मनो इंलिश मिडियामाव डाइभार्ट खाय दङ ताबो क्लास 7 जरा इंलिश मिडियाम काका बाद बाकी 8, 9, 10, 11, 12 हंगे ताबो बांला मिडियाम को खाली हंगे 8 कानाय इंलिश मिडियाम हंगे बांला को रोंनाय 9 बाल हंगे 9 कानाय हाय खायो जों 12 थानाय तांखे जोंनि हो जे स्कुल अमो जों एनजिअ स्कुल फानो अन्यान्य एनजिअ नि चरित्र बाय थानसाखाय नुके जागला ताङै हिमालय जोंनि हरो बिपिएल फेमिलिनि बिग्रा अमतै फेमिलिनि बांसै हंगे बुमा बुफा तङै बकरैहाय हंगे ताबो कताल खेतैसा बुमा बुफा करै माने थैयावैनो करै जेमन बुमा एको बसामागनिनि बुमा ताकेसे चलानाय खारथांखा हा बुफाबो आलका बोरैनाय थांखा उचराय रक नायनाय करै आबो हायसराय रक आनर परिबो कियाबो जे परिखानिबो माने चराय चिकन डगाबो माने फ्री दा एकदम फ्री एकदम फ्री माने क्लास 12 जरा क्लास 12 जरा जरा एकदम बिग्रा हंगे बरनो संग एकदम क्लास 12 जरा नो फ्री ताबो दं गाय माने फोरोंनाय रक के तो ताबो आगे ने इंलिया एजुकेशन डिपार्टमेंट नि ल फॉलो खालायना नांगौ जों हंके एमए बीएड रक खालायजाग रक नांगौ टीचार आबो हायनो तो दङ ताबो आरो 16 जन टीचार दङ बाक्सानि सारले टीचार बाहना रकलै रिक्रुटमेंट तो आबो सब समय नाङै दङ तांनि हिमालय जों तो आरो जे टीचार खालाय दंनाय रक बरनो सोशल सार्भिस से जों बरनो बेतन रक रिमिया सिर्फ बनो सानमानि खनो बांला बाय इंराजी बाय तो अनारियाम रो जों बरनो ओंखाय किसु स्टूडेंट नि गार्जेन रक दङ गिस्ति खानि पानो बरनो जों स्कुलाव 500 टाका फी हस्टेलाव 500 टाका फी आसंनो ना अथाय कर्स फाननाया और तो आश्रम बो तंगो रुंनक बो तंगबा गावनो ताइबो थिनांगो ताइबो कल कतर खलायनायनि बागै नरकनि जे आश्रम बाय रुंनक न ओंके वान सुगमुं हायखो ताइ साबनि ति नरक माने सुबा सुमानानि मुसुं जों तो गभर्नमेंट जदि अमहाय आश्रमनो खारियावै आगो फाकेबा हा बा एमएलए रक दङ हा नेता रक दङ एलाकानि बर जदि सुबानानि जोंनि दफा और कलय जमातिया देवरमा रियां रुपिनी काइपें मलसम और मलसम दे नुखना थाजिंगो और परे बरक ओंके रियां रकबो गन्डासरा साइडनि 18 जन रियां अब पूरा फ्री रांखक जाबा रिमे बर हमाय आगे जों जमातिया रंनो नारखा 32 जन जमातिया नारक माने जों रांखक जाबा रिमे हमाय जों पाचंनि सुमुंसारं सोनाय माने दिनैनि जे
Baror yok mani sal norok sawo norok pandak klai mani narwai rok sab sawo manjak thake norok ni. Oro जों যতন তিনি তো ব্লক প্রশাসন ओमफ्राय जोंनि महकुमा प्रशासनबो তিনি সালত যতন এংগেজ হাই नि बरक तो पहिलानो जोंनो फाइमांलाखनि साखा जों इनभाइट खाना थांमानि ओमफ्राय अर पान्चायतनि बरक जों खालामनानै बरक तिनि मसन सकालिया ओमफ्राय आं साना नायमानि गाहायसै जोंनि अ जे টাকারজলা হইতে জম্পুজলা এবং এস ডিএম অফিস যে বিশ্রামগঞ্জ আর आं साना नायमानि अमनो যদি জম্পুজলা एसडिएम बाय जोंनि डिएम বিশ্রামগঞ্জनि डिएम अफिस अपनी बाईपास रुट खायनान बागै आं आनि खयमुं ओंखे ओ रुट निसिमि जोंनि अ आश्रम हस्टेल जरा जों कनस्ट्राक्सन रक खाङै बिरै फानो खालायगांगाय इ ट्रक हाब्रैमेया गारि रक हाब्रैमेया लामा लेटा पेटा अबनो इ सलिं रक खालायरेखेबा तैसा सामानि इंगे जों आरो गार्ल्स हस्टेल कायसा जों 2023 डायमंड इंडस्ट्रीनि मालिक गुजरातनि बहुत जों डोनेट खायका अब ताबो गार्ल्स आरोनो जों सेबो तनिमानो बरक no pura abo dutala building ओमफ्राय आरो लाइटिं रक फेन रक abo kaham kan song razak tamke takeisa kok kesarane mono electric department belai service hamya sinoro salo 2 ঘন্টা roksim manos ओमफ्राय asuk sarai kabongma tabuk 157 jona tongo bri rok bai sala rok bai ओमफ्राय सालायनानै संलायनानै नांगौ ओमफ्राय दैथ' सब समय नांगौ दखानाव नांगौ मोसौनाव नांगौ ओमफ्राय जों आरो साबमार्सिबल पाम्प कायसा काय थारमाने अब कारेन्ट ल' भल्टेज होनाय साराय रक अन खालायरेखाना हयतोबा ओमफ्राय अब फिउसजों थाङा ओमफ्राय ब्लकआव जों DWS नो एप्लिकेसन खालायो बर' रायज्लायनो फायखा खिन्थु 2 दिन बिसिङावनो अब हायनो हाय थाङै जान थै खालि आं थाङा ओमफ्राय सोलारले कायसा कायजाक दङ आबाबो किसा तामो कायमादा जायांखा Mani light dok sini ata na. abo karan dong ya suruh tuh ini bagi sini ओमफ्राय abo 9টা 10টা 11টা 12টা जरा फायो आबुन सिगांबो फाया उलुबो फाया आबाय रं थांथा Banyo mani tirok nung jeng nero banyo light dok ni jeng terang rok ni mani problem ni dong tai lama thang sumna ni light sumna ni rung nogo jong di cerai rok kapanya ni mang rok beon problem kana ओमफ्राय tai khas sak sugjak अमहाय समाज सेवा खालायनानै मोसङै दङ अमहाय प्रतिष्ठान दङ जेमन ONGC रक दङ बरक आगै फायखेबा যদি जों बयज हस्टेल খুব করুণ অবস্থায় दङ কাयसा बिल्डिं अब आगे किशोर आमलि डिएम दंफोरो जोंनो 5 लाख टाका डनेसन खायमानि आबनो जों प्राय जोंनि यागनि फानबाय आगो बायखे 15-16 लाख मतो खरस खालाय जों आबो थांखा ओमफ्राय बयज हस्टेल सोलारक तो गोबां ओमफ्राय आबो साखा 3 तला पाका वाल बिल्डिं फानो आबो सागबाय सुगिया माडवाल दङ माडवाल बो बेलायखा सामखाखा आबो करन अबस्थाय दङ ओमफ्राय अबरक जों नरक तो खबरक थमै दंनाय रकबा नरनि बिसिंतै जों आबो जतन प्रबासिनो बा भारतबर्षनि যত खागोनां अमहाय समाज सेवाव जों जेहेतु जागाव फ्रि गोबां टोटली BPL फेमिलि अ जागाव फरायनाय रक गोनां बोसोराव करै किन्तु जों 100% पास खालायो अरन स्टुडेन्ट Kepaca ko sa mani nang toro ni korok sa sinay nuk na yung gay mani lukorok na nini sini mong laye o thai ni bung kisa sa ira sini. Ani bumung sosin koloi ang 1993 सननि सिमि आरो सेक्रेटारिनि दायित्व दङ आगेबो दङ मेम्बार हिसाबै दङ आं
पहिलावन साखा जों अष्टआसिन सिमी स्कुल खुलुममानि आफ्रो ओंखाय 1993 सननिसिम आं सेक्रेटारिनि दायित्व दंमानि गताय सोलायना फानसे सुखजाक बर' रकजों माइया सिनो अरो खूब बर' कम न ओंखाय तफानो अरो सारा त्रिपुरानि मिनि त्रिपुरानि मानो स्टुडेन्ट सारा त्रिपुरानि फायाव जागाव गुबुनथ' भारतफ्रा नारिक जागा जागा आं साजाकसो दङ 19 दफा जे दंमानि पहिलाव आं साख्लायजाक दंमानि जे 19 दफानि प्रत्येक दफानि न पाँचजन खाय फ्रि नारनाय होनाय इनके उलो शेष पर्यन्त प्राय जतनसे फ्रि थांसौ जों आम हायखानो सालाबाय दङ स्कुल नारगै दङ 150 जननि बोर्डिं हाउस टाइपेन मानो आउन बागै जों गोबां नारगमाया 150 जन 157 जन दङ इनके गोबां नारखे सारनान प्रब्लेम होनाय इनके सरकार जदि जोंनो 200-250 जननि फानो रिकगनाइज खालामरेखा हस्टेल जों 200-250 जन स्टुडेन्ट नारगमान कारण हामबाय जतनानो खुलुमबाय